जावैसो हा उन्दुनो नालाय न' सिङाव थांनानै उन्दुहैदो आरो बे बाहेरावलाय मानो एफा गरमाव उन्दुबाय थानांगौ जाखो अखा दोमैलुलुखायसो नों बे बाहेराव बेफोरबायदि उन्दुना थाबाय थानो हाबाय हा मानोलाय बाहेरावलाय उन्दुबाय थाखो सियारावलाय गोदना सागोन ना बा आंखौ अनलायो माथो आंलाय सानदोंमोन जावैसो सन्थलाखौल' अनो होननानै तारमाने आंखौबो सिं सिं अनफ्लायो जालायबाय जाथारलायबाय सासेखौ अना बुंनाया जाथारलायबाय मानो बिदि राव बाहायो नोंलाय अमा राजा आं नोंखौबो अनो जावैसो सन्थलाखौबो अनो गावनि न'नि फिसाफोरखौ सासेखौ अनो सासेखौ अना बिदि खालामनो हायो बिमा माहारिया बिजामादैखौबो बिफोरबायदिनो समान समान अनो आरो अब्लाबो नों सन्थलाखौ बांसिन अनो नै जालायबाय हा उन्दुनो नालाय न' सिङाव थांना उन्दुहैदो आरो मानोलाय बेवहाय थाबाय थादों आं बेवहायनो मोजां मोनदोंलै आइ बिखुनजो ओंखामफोर जादो ओंखामबो जाया माबो जाया ओंखाम जासिबाबो जायाल' होननानै बुङो मानो होनोब्ला आइ बिखुनजो आं जोबोद दुखु जादों आं दिनै बिराद दुखु जादोंलै आइ बिखुनजो मा दुखु जादों सोरनो खोन्थानो ब्रा बिमायाबो बुजिखाया हिनजावाबो बुजिया फिसालाफोरा बुजिया बिबनाङाबो बुजिया जाथि बाय बाहागि खानदानफोरनो खोन्थाना लाबाथ' मिनि गाग्लाब जागोनसो आरो लोगोफोराबो बुजिया बिनि सायाव नों एकमात्र सासेल' बिखुनजो सना दं बेबो आंनि गोसोखौनो बुजिया मा जादों खोन्थाया मानो माथो होनबावनो ब्रा टिकेटआ लस जाबायना आंना आं इलेक्सनाव जेनबायना जेननायखौनो हमनानै लादो बक्सआ खालि जाना थाबायना आंना बक्सआनो गोमाना थाबायबा माथो खालामनो नोंनि पार्टिनि मानसियानो जागोन आरो नोंनि पार्टिनि मानसियानो बै मोनसे पार्टिजों लोगो नांनानै बिदि खालामदों बे नंगौ नामाब्रा माथो बाहेरनि मानसिफोरानो नोंसिनियाव गैयाबा नोंसोरनि पार्टिनि बक्सखौलाय बे नोंसिनि मानसियानो खोमायाखैबा सोरथो खोमादों बेलाय बे नोंसोरनि अमा पार्टियानो जागोन आरो सोर जानो बे अमा पार्टिनि अनगालाय आच्छा बारु थाइबानि लारु दे बेफोरखौ सानबाय थानांला रायजोनि मोजां खामानि मावनानैलाय माथो मोनो उल्था बखि जायोसो दिनैसिम रायजोनि थाखाय खामानि मावनानै मानसिफोरा बांसिनसो बखि जादों माथो सोरबाया जिउ बावसोमदों सोरबाया जेलाव थांनांदों सोरबाया बायदिसिना मुंख्लं जानांदों सोर साबैसेया सोरखौ गोसोआव थायो हनै गावजों गावसोर नांलाय खमलाय गैला बर' हारिया बिदिनो थांसिगोन गुस्लाय लांजोबसिगोन बर' हारिया बेनिखायनोथ' अमा पार्टि दिहुनदोंमोनब्रा बर' जाथिया अमाखौ गोथाव मोनो नालाय मायाबा जाबाय आंनि बक्सआनो गोमाबाय जाबाय दे बेफोरखौ सानबाय थानांला आयै माथो गुमैया बाहेरावनो उन्दुनानै दं फामे खर' नानानै होफैलाय आं नाया माथो आं नोंनि खाथियाव थाङा नुबायना आंखौ रावबो अना मोजां आखलबासो नोंहाबो एदावग्रांबाय थागोन दे नोंसोरनिनो जै जाथोंसै फामे आइ थांलाय बेनि थाखाय माबा मोनसे खालामनानै लाबो नाङालै नाङा जेबो नाङा जायाबो लोङाबो रावनिबो अननायबो नाङा मानोलाय बेफोरबायदि बुंबाय थानांगौ जाखो गरमफोरावलाय जावैसो सन्थला नों फैबाय मोजाङानो जाबाय दे खान्थाल मोननाय दं बारियाव बेखौ लानानै थां नुबाय दा मिनिखायदो मिनिस्लुबाय सन्थला फैनायखाय जालायबाय नोंहा जाथारलायबाय आं हले बुस्थुखौ नायोल'लै मा होननानै बोरै सियारालाय नै जावैसो नोंहालाय माखौ नांजाबाय थायो आं नोंखौबो अनो बेखौबो अनो होमबालाय मानोथो खान्थाल फिथाइ जानो लिंहरदों आंखौथ' जेबो जानोनो लिंहरा खारबोनांगौसो आंहा सैमा बायदि नों बायदिखौ लिंहरबाबो दायानो जालायगोन आं सैमा नामा आंखौ लिंहरदों होननानै जेरैबो दायसो नोङो बानो देन्जार रोंथार माथोलै आइ बिखुनजो देन्जार गाजा बाना रोंखायो माथो खोथाखौ माथो देन्जार फिदिंनो रोंगौब्रा मानिबायलां नोंखौ मानिबाय गसाय आं हले बुस्थुआ मा बेखौल' नायग्रासोलै नायबाय थाब्रा नायनानै गोजोननाय लादो नोंहाथ' मालाय बिखुनजोजों अनजाबाय थायो आंफोरासो अनजाया मानो बिदि बुङोब्रा अमा राजा आंहानबा मा जादों नोंहालाय बे दावदैया सन्थलानिफ्राय फैसा 20,000 लानानै होफिनाखै लायाखैसो होनबावदोंनो आच्छा आरो आंखौ थगायदोंसो होनबावदोंलै आच्छा बारु थाइबानि लारु नों दावदैनो मानो फैसा होनाय आंनाव बिफैदोंमोन खुथार बेनिखायनो हरदोंमोन आं मानोथो होनानै लायोब्रा दावदैनो कि फैसा होयो मानसि नायनानैसो मानसि फैसा होनांगौब्रा सन्थला माथो मिथिबायनांगौ जाखो बेलाय न'नि मानसि नालाय होदों न'नि मानसिबानो जाला माला फैसा होगोन नामाब्रा आंहा फिसाला दं फिसाजो दं बिदि होननानै बिबानो फैसा होगोन नामाब्रा आं हले आंनाव बिफेरिखायसो होदोंमोनलै अन्थावथाव बिनायखायसो गाबनायखायसो होदोंमोनलै लामायाव नुनाय गासैबो भिखारि मानसियानो जे भिखारि जाजोबगोन बे नङाब्रा नों बिदि होननानै दावदैनो फैसा होनाङामोनब्रा नोंहा बिनानावनिसो लोगो जादों आंलाय मा लोगो जादों लोगो जानाय खामानिया नोंनिसोब्रा आइ बिखुनजो नोंसो सन्थलाजों लोगो जायो बिनानावनिफ्राय फैसा बिना होनो नागारै उल्था माबा माबिसो बुंगासिनो खरानो गाज्रि बेना जाबायलै गसाइफोर जाबाय नांला आइ बिखुनजो आंखौ अना थांनोसैलां बहा थांनो जिराय मा खालामनोब्रा एथबां लासिं सिङावलाय नोंसो जोंखौ लासिं सिं खालामबाय थायो नोंखौलाय माला लासिं सिं खालामनायसै जिराय फामिया माबा मोनसे संदोंनो
आच्छा बारु थाइबानि लारु होमबालाय जालांनोसै जाबावगोनहाय जावैसो सन्थला बिनि बुंनायखौ जेबो फाजाथारनाङा आं जेबो सानालै आइ बिखुनजो मोजां दे औ दानसोरां नै आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो जागोन दे बाय फामे सना गुमै जानला माला नङा अरे फामे बिबार बार गुफुरै गावदाङै नायनो मोजां जा फै खुदुमनि बिखायाव गोबाना लानि लाजिया नामा गुमै आंखौ एदावबाय थानो अरे मानो लाजिनांगौ जाखोब्रा बिबोनांखौ एदावनायावलाय आइ लाभ इउ फामे डार्लिं आइ लाभ इउ जेबो आइ लाभ इउ नङा गुमै थां माथो आंनि थाखाय गुसु बानायनो नागिरनाया बोरै बानायनो नागिरदोंना माथो फनावसो बिजि थाबाय थायो नोंलाय फाग्लि आंखौ एदावबाय थानाङा होनदों जालायबाय नोंहा है साला मा बादावबासि दहायनिफ्रायनो नोंखौ फन खालामगासिनो आं मानो फनबो थिखोआ आरो नोंना मोननै मोनथाम नाम्बार दं मानो आं मोनसेखौ मोनाखै जानला माला नाम्बारफोरखौ होजाला बायालै न'नि मानसिफोरनोबो आं सासे जाबाय पलिटिकेल लाइनाव ओंखारनाय मानसि आंहाबो सिक्रेट नाम्बार थानांगौब्रा आं बेफोरखौ जेबो मिन्थिया न'आव थौ माबार अफ्रि रानिया लोमजासो गारदों लोमजादों मा जालायखो बेलाय स्कुलाव थांनायानो लोमजानानै फैसोदों थौग्रो होमबा गैया नोंखौ लानानै थांफागोन आं आब' बेखौ लांफामार नङाबा आंखौ एदावबाय थागोन नोंखौलाय आंलाय माला एदावनायब्रा जाबाय दे होमबालाय फामे डार्लिं थांनोसै बेखौ फैजानोनो बायो आं सान्थि गैयै खालामखायो बानलु बेदाम आंनि मोजां मोननायखौ नों जेसेबां आनजाद लाया मानो लाबाय था आरो आंबो आनजाद होबाय थागोन मानो होननानै बुङोब्ला आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बानलु नोंनि अनगा थांनानै थानो हानाया एसेबां गोरलै नङा बे सिखिरिया बाहेरावसो दंहैमारो नामा थिगबो गैया टेरेसावसो थांनाय नुदोंमोन आं बेखौ मा लुबैयो बे सिखिरिया सिखिरि नों फाग्लि जादों नामा जानो हागौ आं फाग्लि नाथाय नोंनि खोथाखौ गासिखौबो मावजोबगोन आं बुंदोंना आं नोंनि थाखाय मा खामानि मावनो हायो नायदो नों बेफोरबायदि खामानि मावनानै मा फोरमान होनो सानदों नों सिखार एसेबां गुसुआव मा मोनबाय थादों नों बुंदोंमोन ना बानलु नों जुदि अराव बारसोमनो होयोब्ला आं हागोननो हाया बरफआव आङो गुसुआव थानो हागोननो हाया आं नोंनि खोथाखौनो मानिदों बेफोरखौ खोथा मानिनाय होनना बुङा बेफोरखौ अख्रा खालामनायसो बुङो सिखार गुसु जाबाय सिखार होनदोंना सिखिरि एसेबां बरफ गोग्लैनायाव बेवहाय थाबाय थाजाया सिखार आं बुंदोंना सिखार होननानै जाम्बि खामानि मावो थौ ड्रम सिङाव एसेबां गुसुआव थाबाय थाजाया सिखिरि एसेबां अख्रा जानो नाङा मोजाङै उन्दुनानै थादो नङाबा लोमजागोन अके मानो एसेबां अख्रालै बे सिखिरिया जेखौ बुङो बेखौनो खालाममारथारो फैसाया जगार जाबायना आं मोनायालागै नेनो हाया नङाबा हाफांनो खोन्थाहैगोन आं मिथिबाय अके बाय आयौ बाला दखाननि लकेसना सोलायबाय माथो औ सोलायबाय एसे लामा मोखाङावनो आरो एसे दाम खमावनो मोननायखाय बेखौनो लाबाय अके मोजाङानो जाथारबाय दे ओमफ्राय आं नोंसानाव फैनायनि जाहोनानो जाबाय हे आं जिरायबायहाय जिराय आं दा बायदियाव माबा मोनसे जायोब्ला नारजि बुदां आरो अमा राजाखौनो सानदे आयौ मानोबा मा जालायखो मानि खोथा दङहाय गासैबो खोथाखौनो फोरमायजोबनो हाया आरो जायखिजाया आं मालाबा दुब्ला बायनानै थाङोब्ला नों बिसोर सानैखौनो खिन्थादे रायजोफोरनो बे खोथाया बिराद गिदिर बाथ्राथ' मा जादों बुङा मानो जेबो जायाखै जास्ट आं बुंदोंल' मिथिबाय फाग्लि गिनो नाङा ओइ आयौ हाफां महारानिनि जै दावसो देलाय नों दासो नारजि बुदांजों रायलायाखै होनलाय माला नोंनि हौवाखौलाय मा नांगौ आंनोलाय दावसो देलाय नों आंनि हौवाजों गेजेर गेजेर रायलायखुमाबाय थायो मा सोमोन्दो दं नोंहा जुदि आं नोंनो खोन्थायो नों फोथायगोन आरो मा सोमोन्दो दं जेबो सोमोन्दो गैया बिजनेसनि सोमोन्दो दं मिथिबाय आं सासे रिपर्टार नालाय गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोरनि सिखाव खामानिखौ आं मिथिनो लुगैयो पलिटिकेल लिडारफोरनि गाज्रि खामानिफोरखौ एक्सप'ज खालामनांगौ बेफोरनि थाखायनो रायलायखुमायबाय बेखौ कि नोंनो खोन्थानो हायो आं हाफां होमबाबो बांद्राय जादों नोंहा नारजि बुदांजों बेफोरबायदि रायलायबाय थानाया ना माबाफोर मिथिनानै मोनदों नारजि बुदांनि सोमोन्दै आयौ बाला नारजि बुदांनि सोमोन्दै माबाफोर मिथिना मोनदोंब्ला आंनो खोन्था टाइमफोरा मोजां जाबा खोन्थागोन देनां मोनथिबायोब्ला
बिदिब्लाथ' नों मिथियो नारजि बुदाङा मा मावदों? जेबो मावाखैहाय बाल। माबोरैबा थांहाय बे मानसिया। मानो बेबायदि खें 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 गन्थं बिजौआनो रागा जोंनानै थाबाय थायो बाल्ला। बेनिखायनो बिखुनजोआ रायो नोंखौ रागा जोङो नोंखौ। मिथिबाय नों? आंनि बिखुनजोआ राया बेफोरखौ बुंनो दरखार गैया नोंहा। बाल्ला आंसो नोंनि बिखुनजोखौ रायो बुङो नोंनि जानानै मिथिबाय? आरो बेनिसो आंखौसो दायबाव खिथुआ। खुगायाथ' लाजाखाया। मा खालामनो बाल होनफ्लांनाय जायो रखरा। जाबाय दे जाबाय बांद्राय बुंनांला। जायखिजाया नारजि बुदांनि सोमोन्दै मिथियोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय। आं थांनोसै। ओइ नों माबाफोर मिन्थियो नामा? आंखौ गेजेराव दालाबोहाय आं जेबो खालामनो हाया आरो आं रिस्कबो लानो हाया। ओरैनोबा गोबां प्रब्लेमनि गेजेरावसो सोलिनानै दं। मा प्रब्लेम जादों? एसेबां गाज्रि प्रब्लेम जायाखै। दैलां बोथोरना बांद्राय जि जोमफोरा नाङा जादों। जों मानसिफोरानो दाना गासैबो बुस्थुफोरखौनो अनलाइननिफ्रायसो अर्डार खालामो। नोंसाबो अनलाइनाव फानदो बाल। जोंनि बर'फोरनि गेजेराव सोरबा सासेया साक्सेस जायोब्ला बेखौनो बयबो होसोयो। गोबाङानो मेकआप आर्टिस्ट जाबाय। गोबाङानो दा दर्जि सिलायगासिनो, दर्जि माबागासिनो। ट्रेन्डिं थांनाय बायदिसो थाङो जोंना बर'फोरना। बेनिखायनो बिजनेसआबो बिदिनो जादों। जोंनालाय बिदिनो बा सोरबा सासे माबा मोनसे मावबा गाव रोङाबाबो होफालाबायसिगोन। उनावहाय बेसेरा खस्थ' खालामनो हायाबा गेजेरावनो आंना जायासैहाय आंना बिदि बेफोरबायदि बुंग्रा नेम दं मानसिफोरना। मादालिनि फिसाजोआ मालायखौ नुनानै मेकआप सोलोंबायनो दा गाव मेकआपखौनो मोजां खालामनो सोलोंबाबो दा मेकआपआ रावजोंबो लाजाया दा ओरैनो थाबायना। हनै गराय फाख्रिनि फिसाजोआबो माबा मालायखौ दर्जि सोलोंनाय नुना सोलोंबायनो गावहा गोदनाया माथिं आखाया माथिं बेखौनो दासिमबो जराखौनो मोजां लगायनो रोङानो। मानसिफोरा मालाया मा मावो बेवहायसो थाङो। गावनि रोंगौथिखौ गोबाङानो 100%आव 10%आल' गावनि रोंगौथिखौ नागिरनानै मोनो। बेनिखायनो उनफिननानै थायोना माखासेफोरा। सेंग्राबाबो बेनो सिख्लाबाबो बेनो जाबाय। सेंग्राफोरखौबोथ' मा बुंबावनो, सोरबा जुमाय फाग्ला जाबानो जाफानो नागिरनाय जाजोब्बाय गथ'फोरा। बांद्राय गेदेरफोरा नङा आरो उन्दैफोरा सोलोंजोबग्रा जाथारबाय बर्थमानफोरा। जौ लोंनानै सिगारेट सोबनानै बाइक साखावना बाद देरहागौबाय। आयु साननानै लाखायो। बिनि सायाव सिख्ला सासे फज'नो मोनबावबाथ' आयै हामथाराखै आरो। हनै बै जायफ्रायानोथ' मालाय ड्राग्स सोबग्रा जाबाय, गान्जा सोबग्रा जाबाय मालायफोरखौ नुनानै। आंना फिसाजोआ बेजोंनो लोगो जायो रखरा, बुंबाबो मानिया। गाज्रि मानसिजों लोगो जानो होनाहाय। आजिखालिनि जुगाव गथ'फोरा मा खालामो रावबो बुजिनानै मोना। औहाय बारा अख्राबा खानानै दोनगोन मासथिनि। जियानो जादोला नोंहाबो फिसाजोआ गोजानाव दंहैयो, आंहाबो फिसाजोआ देरहोलांबाय। एसे नायहोलांनांसिनाय मोजाङै। नायबाबो जायाबा गथ'फ्रा गावसोरसो गोरों खिन्थिहाय। आयौ बाला गावसोरसो बिमा। नुबायना मा जागासिनो माबा मालाय हारिजों गोसोथोनानै मा जादों गिलु बालुनो। औहाय बेफोरखौ सानबानो गोसोआ ख्लाब मोनलायो। बेनिखायनो आं बुंदों बर'फोरा मालाय हिनजावखौबा जेबो खालामलायनो हाथारा। गावनि हिनजावखौबा दुम दाखाल होथारो सोरबा। आरोबाव जोंनि हिनजावसाफोराबो बेनो। आं हौवाफोरखौबो बुङो हिनजावफोरखौबो बुंगोन। दा हौवाफोरा जोंखौ बुंदों होननानै दाय जालायगोन। आं हिनजावफोरखौबो बुङो। हिनजावफोराबो खायसे दंथारो बाला। अख्रा नै नोंसोरसो बिदि बुंदोंना बाला खिन्थि होननानै थैनोबो गिया। ओमफ्राय बुथार जाला बायसिगोन आरो। बर'फोराबो मालाय हिनजावखौ लाबोदों आराम रानि बायदि देबि बायदि फुजिफैयो। आरो खायसेया गावनि बर' हिनजाव मोजांखौनो दुम दाखाल माइसौनाय बायदि सौवो। माथो बुंबावनो। बेनिखायनो आं मोनसेल' बाथ्रा बुङो, रासि मिलायाबा हाबा जाजाया दांहाय बाला। मा रासि? औ बाला अजा बुरैसो जानोसै आं बालनि। रासि मिलायसो मानसिफोरखौ हाबा जानोसै मिथियो रखरा। मिथिबायना? नों मा खालामहाय दावसेथेलाय आंखौल' गेजेराव दालाबो। बाला एबारनिफ्राय एस्ट्रलजि सोलोंनानै बर'फोरखौ मोजां लामायाव लाबोजोबनोसै आं। सेंग्राबाबो सिख्लाबाबो। बिसोरखौ सोरबायदि मानसिया मा थारिखआव जोनोम जानाय हिनजावखौ लानांगौ, मा रासिजों हाबा जानांगौ, आरो गावनि रासिखौ गावनो माबोरै मिथिनानै मोनो गासिखौबो
नोंसोर नेनानै थाथ' नोंसिनि जराखौ आङो जरा एबावल' नङा मोगथां मुलुगावबो आं जरा खालामगोन 1 थारिखआव जोनोम जानाय मानसिफ्रा सोरजों हाबा जानांगौ 2 थारिखआ सोरजों मिथिबाय ना गासिबो खिन्थाजोबसिनांबाला दे होमबालाय आं थांनोसै मानसियानोथ' मा सानो मा थायो बेलाय एखनब्ला साननानैनो मोना आं बे दाउसे देलायखौ मा सानो दसेनो मा बुंब्रबो दसेनो मा खालामनो सानो बेलाय आंखौल' खैफोदाव खोलैयाबानो जाबायहाय एन्टनिय' नों माखौ इसेबां रागा जोंग्रा जाखो दे फिसा खोथाफोराव माखौ इसेबां रागा जोङो जों दसेनि उनावनो जोंनि न'आव थांगोन जों मोजां गोसोयै लानानै थाङाबा नांलाय खमलाय थांनोसै आं मा बुंनो नोंसो बानलु बेदांखौ नुबा गोसो सोलायो बेनो नोंनि साननाया दिनैनि खेत्रआव बानलु बेदांनिबो गोरोन्थि गैया मानो होनोब्ला आं बानलु बेदांखौ एसेबो मोजां मोना बानलु बेदाङा गाव आंखौ मोजां मोनोब्ला बेनि खोथा नाथाय आं बेखौ मालाबाबो मोजां मोननो हाया बे खोथाखौ गले बुंसेयावबो नों मानो फोथाया मानो नों आंखौ बायदिसिना बुङो आं नोंखौ जेबो बुङाखै दिनै बानलु बेदाङा गोबां बाथ्रा बुंबाय अब्ला नोंनो बुंदो आं मा रियेक्ट खालामनांगौ जों सानैनि थार मोजां मोनलायनाया जुदि सैथोब्ला बानलु बेदां सोरबेलाय बेनि फंसेबो खोथाया जोंनि गोसोखौ एफेक्ट खालामनो होनो नाङा बानलु बेदाङा मा बुङो बेयो एसेबां मेटार नङा आं नोंनि सायाव मा सानो नोंखौ लानानै आंनि गोसोआ मा बुङो बेसो बांसिन इम्परटेन्ट आं नोंखौ जेब्लाबो मोजां मोनबाय थागोन एन्टनिय' बे खोथाखौ जुदि आं गले बुंसेयावबो नों जुदि बायदिसिना बुङोब्लालाय आंलाय माथो बुंबावनो नोंनि गोसोसै आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो खोथा गैला जोंलारि बयबाबो आंनि जायगायाव थानाय मोनबा रागा जोंगोन आं मिथिगौ बानलु बेदाङा नोंनि सायाव एसे माबा मोनसे साननाय दं बेनिखायनोथ' आं बेजों रायज्लायजानो बायो आंना गोरोन्थि जाबाय आं नोंनि सायाव बायदिसिना बुंनाया सरि थौदो न'आव थांनोसै आइ आफामोनखौ नायनानै फैनोसै अके माथो जालायखो अफ्रि बेटे दहायनिफ्रायनो माबा माबि बखिगासिनो हारसिंनो बुजिनाबो मोनला हांगारि आइ मा जादों अफ्रि बेटे मा जादों मावना जालायखोब्रा नोंसिनि थाखायनो थै थां आं हाजिरा मावगासिनो आरो आंखौसो अना होनबावबाय अफ्रि बेटे मालायफोराबा पिकनिक जानो थांदों न'नि मानसिफोरा बिमा बिफाजों फिल्म नायदों मेथाइ जादों फुचका जादों नोंजोंखौ जेरावबो लाङा नंगौथ' आरो फिसाफोरा बिमा बिफाफोरजों जमा बेरायनो लुबैयो बेफोरबायदि मालायखौ बेरायनाय नुनानैनो गोसोआ गाज्रि जादों बेना मानोथो नोंलाय फिसाफोरजोंलाय एसेबो बेरायनो थाङा एसेसो बेरायनो थांनाय मोनब्ला गोसोफोरा गोजोनगौमोनदां लानानै थांनांगौ ना समखौनो मोनाबा माथो खालामनोब्रा अफ्रि बेटे गाबनांला दे आं नोंखौ बेरायनो लांगोन नंगौ माला थांगोन गाबोन नङाबा समफोर जेब्ला फ्रि टाइम मोनो आं दिनैनो थांगोन दिनैनो थांनो होनबानो जायाना आं मेंबायलै आं मिथिया आं दिनैनो बेरायगोन आं दिनैनो नांगौ आफा लानानै थांदोंब्ला आं मालाबाबो न'खरनि गोजा बेरायहैयाखै थौलाय आफा बेरायनो थांनि एसेबां गोरलै नङालै खामानि गारनानै बेरायनो आं मिथिगौ आं बेरायनो थांगोन आबा आं बेरायनो थांगोन आंखौ साउथ करियायाव लांनो जंकुक नायनोबो लाङाखै BTS आर्मिलाय नायनोबो लाङाखै स्ट्रे किड्स नायनोबो लाङाखै आं एलेक्सखौ मोजां मोनो सोर एलेक्स ब्रा बिनि मोजां मोननाय स्ट्रे किड्सनि सिंगारलै आंनाय नङिनि एलेक्स होनबाय थायो आच्छा बारु थाइबानि लारु थांगोन दे लासैनो बिनि सिगां जोंहा बेरायनो थांगोन मिथिबाय दैमा जिङाव नंगौ आफा औ खोथा होनानै लांनांगोनलै आफा जोंखौ लांगोनब्रा बेथामोन बेटिफोर लांगोन आं दिनै हाया दे गाबोनथ' थांनो हागोन ना गाबोन प्रमिस औ प्रमिस पिंकी प्रमिस आरलाय मा पिंकी प्रमिस जालायब्रा औथ' आरो थांगोन दे पिंकी प्रमिस होमबालाय गाबोन थांगोन आच्छा बारु थाइबानि लारु